গোবিন্দ বসুমতাৰী সিহঁতে আমালৈ মৰণ নকৰে আৰু আমাৰ কাম কোনো কৰি নিদিয়ে নপৰিব যেতিয়া আন্দোলন হৈছে যেতিয়া দৰকাৰ হৈছে তহঁতৰ ৰাইজক দৰকাৰ হৈছিলে তেতিয়াহে তহঁতক মানে আহিছিলে তেল মাৰিবলৈ কাৰণে কথা ক'বলৈ কাৰণে ডাঙৰ লেকচাৰ সপোন দেখুৱাইছিলে কিন্তু এতিয়া বিটিআৰৰ চিফ হ'ল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমি কাৰো মুখাপেক্ষী হৈ থাকিলে নহ'ব আমাৰ সিদ্ধান্ত আমি ল'ব লাগিব खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे बड'लेण्ड बुब्लियाव भिडिअ मोनसे नुदों बा मोनदों आं दामदों बियो बिथांमोननो हयतोबा सानजा खर' सनितपुर साइडनिफ्राय सोरबा हरदों हरनांगौबो जायखिजायानो जाया मानो बै होन खौरां बिजोंफोरावहाय हरनांगौ दामनो थ' बिनि बुंनाय माखासे बाथ्राना साननो गोनां जानानै फैदों जिहेतु पलिटिकेल राजखान्थि गोदान ओंखारनायनि खोथा ओंखारबाय थादों माखासे फिसा सावगारिफोरबो बा बेफोरबायदिनो फिसा पकेट केम्पेना स्टार्ट जाजेनबाय बा खालामजेनबाय बिसोरो दानाया खुब सम्भब थाबैनो जानो हामारसिगौदां ओंखारमारथारसिगोनो हागौ जिहेतु बिटिआरनि सिएमआ गोजोननाय बावहरदों दानांगौ ओंखारनांगौ देरहाथों बेफोरबायदिखौ बाथ्राखौ माखासे फोरमायदों किन्तु इउपिपिएलआबा एसे खस्थ' मोनगोन आरोखि इउपिपिएलनि भटखौ बोखावनाय जागोन जिहेतु जायगा प्रभाबा मोजां रोखोमावनो गोग्लैगोन लोगोसे बिजेपिनि सासे गोख्रों नेता दैदेनगिरि बिथाङा फोरमायबावदों जे जेरावहाय बिपिएफनि चिफ बारग' चिफ केन्डिडेट होगोन बावहाय बिजेपिनिफ्रायबो होनाय नङा आरो जेराव प्रमोद बर'नि बियाब बावहायबो बिजेपिया केन्डिडेट होनाय नङा बाद बाखि नागारनायाव गैया हुलु हुला होजोबथारगोन जाहैबाय एबाराव देरहानाय जेननाय बे उननि बाथ्रा जानो हागौ बिथांमोना सेन्ट्रेल लेभेलावबो पलिटिकेल गोरा किन्तु नैबे गिदिर जानो हागौ बावहायबो होगोन बिसोरो बिटिसिआव खारन बिटिसिखौ बिजेपिनि आखायाव लांनो नागिरगासिनो दङ नङा होनबा एलायन्सआथ' जाखानांगोन इउपिपिएल होन बिपिएफ होन सोरबायानो होन स्टेटआव जुदि कंग्रेस जादोंब्ला कंग्रेसजोंबो एलायन्स जानांगोन बिसोरजोंबो गाज्रि जाना थानो हाया बिजेपिजोंबो गाज्रि जानानै थानो हाया नाथायबा जोंनिया नैबे काउन्सिलाव फिसा काउन्सिलखौबो जे नोजोर होदों बेखौ एसे थाल लानाया मोजां आं बेखौ बुंगोन जे बिजेपिया जुदि बावहाय पावाराव जुदि थायोब्ला डिमा हासावनिबो बाप जों बर'आ गाबनांगोन आरो बावहाय खुद्रि सारफिननांगोन माब्रै फरायसा आफादाबो खुद्रि सारफिननांगोन पावारनि थाखायनो बा माखासे पावार फांसन जों गासैखौबो मोजां होनना बिसोर फैयोब्लाथ' डिमा हासावनो कार्बि आलंनो बेफोरबोथ' मा अबस्था जादों नंगौना नङा खारन दिनैहाय एसे माबा जाजेननायावनो बा 9था देरहानायावनो बिजेपिया मा ओरैहाय कयेकटा जिनिसखौ नंगौना नङा XYZ जादों आं बेखौ बुंबा गोलाव बुंनो थांला बुङोब्लाथ' गोलाव खोथा ओंखारो गोलाव बाथ्रा जायो नङा होनबा बिजेपिनि लोगोफोरबो दं बिसोरो दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन पलिटिक्सखौ लाना जोंना बिराद माबा जालायो नालाय नङा होनबा जाय हक बयनिबो सापर्टखौ बा सोरबा बिजेपि मोजां मोनग्राया बिजेपिखौ थैयै मोदोमै जिउयै खालामगोन सोरबा इउपिपिएल सापर्ट खालामग्राया थैयै जिउयै मोदोमै आसुगुरै खानायै मायै खालामगोन बिपिएफफोराबो बिदिनो खालामगोन नंगौना नङा बेफोरबायदि दा जेखियानो जादोला जोंना आर गुथाल सार बिथांनि माखासे बाथ्रा बुंनाय ना जों बेखौ नायनानै लानि सनितपुर एरियाखौ माब्रै नायगोन बिसोरा बिटिआर मोनबाय पावार मोनबाय फांसन माखासे जाबाय नोंसोरखौ सोर नायगोन बिश्वजित दैमारिजों रायजानायखौ रायजोनि सिगाङाव माखासे फोरमायनायखौ जों नुनो मोनदों
नंगौना नङा नंखागौबो बाथ्राया गासैखौबो रेडिमेडखौ लुबैयोबाथ' जानाय नङा नोंसोरसो मावना लानांगोन सनितपुर बासिन्दाया माखासे खारनांगोन थाबायनांगोन मानांगोन सोरबा सोरबायाथ' बुंगोन सिमा बारायबाय ओजोंसिम जों थाबायगोन जों मावगोन नङा होमबा एक्स वाइ बाथ्राखौ बुंगोन नाथायबा नोंसोरसो खामानिखौ मावनानै लानांगोन ओंखामखौ ओरैनो दौहैया खुगा सिनानैल' थाबा जाया ओंखाम संनो रोंनांगोन नों नंगौना नङा ओंखाम संनायनि सिगां नों बन रेडि खालामनांगोन डेक्सि रेडि खालामनांगोन अगदाबखौ रेडि खालामनांगोन बिनि उनावसो डेक्सि सुनांगोन माइरं सुनांगोन दै होनांगोन नंगौना नङा बेफोरबायदि आरोखि ओरैनो रेडिमेड मोनजानो लुबैबा जाया होनना बाथ्रा बुंनाय रायजा हरदोंसो होननानै बुंलायनाय दुखु फोरमायदों दुखुजों रागजों गुथालसारनि माखासे बाथ्राफोरा बिदिल'नो आवगोलनिफ्रायनो बिदिनो राफ ओंखारखायो जों मिथिगौ नालाय जों थाना फैना मोननाय बिनि लेडिंआव आं बहुत बोसोर थानानै फैदों जेब्ला बांलादेश केम्प एटेक जायो बा होख्रां जायो अब्लानि समाव गुथालसारमोननि दैदेननायावनो जों थानो मोनदों जाय धाक्का टाउनाव थाग्राफोर बेफोरो बै दुखु खस्थ'खौ मोनाखै जों NLFT फोरनाव मणिपुरि KYKL आरो NECN-IM आरो गुबुन गुबुन खासियाफोरनाव HNLC बिथांमोननि आफादनि केम्पआव बैयाव 10 जन बैयाव 15 जन सोरनावबा 20 जन नंगौना नङा बेफोरबायदि थाना फैनानै दुखु दाहा लाबोनांदों बै समाव ओंखायनो बेनिफ्रायनो जों गुथालसारनि जिखिनि भइस राव बेफोरखौ जों मिथिखागौ राफ ओंखारदों ओंखारनोबो नांगौ खोनासंनानै लानि सार गुथालनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ नंगौना नङा प्रमोद बर' सारनिखौथ' मा खोनासंबावनाय সময় এনেই অনৰ্থক অতিবাহিত কৰি লাভ নাই মই আগতে কৈছো আজিও কাম যে ৰাইজে আমি ঘোঁৰামাৰীটো আলোচনা কৰিছো সিদ্ধান্ত লৈছো তাৰপিছত আমি ৰঙিয়াটো যিটো ইউবিপিৰ যে কনফাৰেন্স আছিলে তাতে আমি গৈছো চিফ মিনিষ্টাৰ আহিব বুলি তাৰপিছত আমি স্পিকাৰ সন্মানীয় আমাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰক আমি লগ ধৰিছো তেখেতে আমাক গালি পাৰিছে মই কৈছো যে ছাৰ আমি এনেকে মই কৈছো যে ইফালে নহয় মামাৰ ঘৰ ইফালে নহয় পাকুৰি তল আমি মাজে মাজে মৰ আমিতো হেং হৈ আছো আমি হেং হৈ আছো তহঁতে হেঙে হৈ থাকিবি আৰু হৈ থাকিবি বিটিআৰৰ লিডাৰবিলাকে তো মনত নপৰে সিহঁতে তাত পাৱাৰ পালে ক্ষমতা পালে সিহঁতে এনজয় কৰি আছে তোৰ শোণিতপুৰ বিচনাত 2-4 লাখ কৰ'ৰ মানুহ তহঁতক কি মনত পৰিব তহঁতক মনত নপৰে তহঁতৰ কাম কোনে কৰি নিদিয়ে তহঁতে নিজে কিনাটো ল'ব লাগিব তহঁতে নিজে কাম কৰিব লাগিব তহঁতে নিজে আগবাঢ়ি আহিব লাগিব বিশ্বজিৎ ছাৰে আমাক স্পষ্টকে কৈছে আমি হেং হৈয়ে থাকিবি আৰু থাকিবি তহঁতে কোনো মনত নপৰিব যেতিয়া আন্দোলন হৈছে যেতিয়া দৰকাৰ হৈছে তহঁতৰ ৰাইজক দৰকাৰ হৈছিলে তেতিয়াহে তহঁতক মানে আহিছিলে তেল মাৰিবলৈ কাৰণে কথা ক'বলৈ কাৰণে ডাঙৰ লেকচাৰ সপোন দেখুৱাইছিলে কিন্তু এতিয়া বিটিআৰৰ চিফ হ'ল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া গোবিন্দ বসুমতাৰী সিহঁতে আমালৈ মনত নপৰে আৰু আমাৰ কাম কোনো কৰি নিদিয়ে সিহঁতৰ মুখলৈ চাই থাকিলে আমাৰ নহব আমি কাৰো মুখাপেক্ষী হৈ থাকিলে নহব আমাৰ সিদ্ধান্ত আমি ল'ব লাগিব আমাৰ জীয়াই থকাৰ ব্যৱস্থা আমি ল'ব লাগিব আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক কেনেকৈ আমাৰ জাতিটোৰ ভাষা কলা সংস্কৃতিৰ এটা জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ ব্যৱস্থা আমি কৰি যাব লাগিব কোনো আমাক কৰি নিদিয়ে গতিকে ৰাইজে স্পষ্ট হ'ব লাগে ৰাইজে স্পষ্ট সিদ্ধান্ত ল'ব লাগে আৰু ইয়াত কাল ক্ষেপণ কৰি সময় নষ্ট কৰি লাভ নাই যিটো চৰকাৰে ব্যৱস্থা দিছে আমাৰ সেইটো পকী ঘৰত থকাৰ মা কাজিয়া নাই কেঁচা ঘৰটোকে ধুনীয়াকে সজাই মেলি আমি ইয়াতে থকাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব ধন্যবাদ